Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली गाबोननि एग्जामनि माखासे सफि एबा गाइडलाइन्सखौ लाबोदों आरो बे एग्जामाव साबेसे एग्जाम होगोन नोंथांमोननि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों अफिशियल डाटा हिसाबै आरो जाय नोंथांमोना आनजादाव जिरायगोन मा लांनांगोन मा लांनो मोना आरो लोगोसे एन्सार शीट बोरै मोनगोन बेनि सायाव कभार खालामगोन गुवारै जायफ्रा बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रिनि आपडेट मोनगोन लोगोसे नोंथांमोननि लन स्किमनि सायावबो बर' रावजों A to Z नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो अफिशियल वेबसाइटआव स' दायो जों फैबाय अफिशियल साइटआव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लिंक 1 2 3 मोनदों बेयाव एडमिट डाउनलड खालामदो सोलिगासिनो दं एडमिटआ ओमफ्राय नोंथांमोना मा बेनो जाबाय OMR शीट नायनो गोसो दंबा नायनो हागोन बाट बे एसेबां गोनांथि नङा मानोना बेयाव 50 रां नोंथांमोना होनांगोन अके स' बेखौ नोंथांमोना गाव सानबानो जाबाय बुजिबानो जाबाय मानोना जोंहा पेमेन्टआ थांखाबाय सिगांबो दा जायफ्रा पेमेन्टखौ दानदोंमोन पे खालामदोंमोन दिनैनिफ्राय माने एन्सार किस मोनगोन आरो बाट नोंथांमोना जायफ्रानोखि नाम्बारा खम मोनखादों नायनांगौनि गोनांथि गैया मानोना राङा ओरैनो थांगोन दा बेखौ जों मिन्थिबाय नेक्स्ट लेभेलाव बेबादि जाला डाइरेक्ट नोंथांमोना कुइसन बुकलेट मोनबोगोन लोगो नेटआव एन्सार किस नोंथांमोना नायनो हागोन आरो अके दानिया गाबोननि आनजादाव साबेसे स्टुडेन्ट्सआ आनजाद होगोन जों बेखौ दानिया नायनोसै अफिशियल डाटा हिसाबै दा भिडिअखौ हानायसेबां लाइक खालामना दाबाव आरो लोगोसे जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोननो हागोन गाबोननि एग्जामा 29 सेप्टेम्बर बेयाव फुङावहाय डिग्री लेभेला जागोन आरो लोगोसे बेलासियाव ड्राइभार लेभेला जागोन दा बेखायनो फुंनि एग्जामा 9 AM निफ्राय 12 सिम दङ आरो लोगोसे बेलासियाव 1:30निफ्राय 7:30 सिम दङ डाबल एग्जाम दङ जायफ्रानोखि मोननैबो एप्लाइ खालामदों मोनसे एडमिटआनो सोलिगोन आरो अके थ' बेखायनो नोंथांमोना हायोबा आरो एक्सट्रा लांनो हागोन मोननै लांनो हागोन दा बे जेबो इसु नङा बाट नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव सहैनांगोन दा बिथांमोना गाइडलाइन्स बुंनाय बादिबा एग्जाम हलनि 1.5 घन्टा सिगां नोंथांमोना मा सहैनांगोन आरो जाहाथे जेबो बेले बेजे जायै बादि मानोना गोबां चेकिं खालामगोन नालाय गाबोननि गाइडलाइन्सआ एसे गोरा खालामदों बेखायनो नोंथांमोना जाहाथे एग्जाम हलाव मोजाङै सहैयो आरो आरामसे एग्जामखौ लिरो खुनु गोनो गोथो गैयाजासे स' बेयाव एग्जामाव बेसेबां जिरायगोननो दा टटेल पस्टआ जोंहा बे डिग्री लेभेलाव दंमोन गासै 4,000नि एसे बारा दंमोन जेराव बेयाव आनजाद होगोन 5,29,989 जन दङ माने 5L दङ स' बेवहाय एसे एनै एबसेन्ट जायो नाथाय 5 लाखआ एग्जाम होखागोन आरो अके स' बेखायनो नोंथांमोना बेखौ नायदो थांनाय बाराव एडिआरइआव HS लेभेलाव 11 लाख होदोंमोन 3,000 पस्ट स' दानिया फैबाय ड्राइभार पस्टआव जाय नोंथांमोना ड्राइभाराव आनजाद होगोन दा गाबोननि एग्जामाव गासै एग्जाम होगोन आरो बे एग्जामनि एबा भेकेन्सिया ड्राइभार पस्टआव बेसेबां दं होनोबा बेनो जाबाय 400नि एसे बारा दंमोन जेराव एग्जामाव जिरायगोन 2 लाखनि बारा स' 2 लाखनि बारा बेयाव केन्डिडेट्स दङ बिथांमोना बे एग्जामाव जिरायगोन अके आरो ड्राइभार एग्जामाव पास जानाय लोगो ड्राइभिं टेस्ट थायो बेयाव पास जाबानो डाइरेक्ट साख्रि बेयाव भाइभा टेस्ट गैला दा बेखौ जों मिन्थिबाय स' दानिया गाबोननि एग्जाम हलाव मा लांनांगोन लोगोसे जोङो ग्रेडफोरखौ नायखानोसै ग्रेडफोरा जाबाय 27 अक्ट'बराव जागोन 10 पास लेभेल बेनिफ्राय क्लास 8 पास लेभेला 27 अक्ट'बराव डाबल दङ आरो दा बेखायनो नोंथांमोना बेखौ नायदो दा एग्जाम टाइम बेखौ नायदो बिनिफ्राय नोंथांमोननिया फार्स्टनिया जाबाय 10 पास लेभेलनि केन्डिडेट्स बे जाबाय 8 लाखनि बारा दङ जेराव ITIबो दंमोन ना प्लास 10 पास लेभेल मोननै केटेगरि दंमोन बाव ओमफ्राय गाहायनो जाबाय क्लास 8 लेभेल 5 लाख जन दङ अके बेखौ नोंथांमोना नायदो स' बिनिफ्राय गाबोननि एग्जामाव जोंहा मा लांनांगोन मा लांनाङा माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ जों दानिया नायनोसै दा बे जाबाय गाबोननि एग्जामनि गाइडलाइन्स जेराव OMR शीटखौ नोंथांमोना जेब्ला एग्जाम हलाव जिरायो अब्ला चेक खालामग्रो जे बे थिग नंगौना नङा जुदि नङाबा थाबनो नोंथांमोना इनफर्म खालामबानो जाबाय अके बेनिफ्राय एडमिट लांफाथारनांगोन ID प्रुफ लांफानांगोन जेरै आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जुदि दै बथल लांनोबा नोंथांमोना उइदाउट लेबेल बेखौ लांनांगोन माने लांदां माने एकदम नुसारलायनाया बेखौ नोंथांमोना लांनांगोन आरो दै बथल लांनो हागोन बाट नोंथांमोना लेबेलखौ बोखारनानै लांबानो जाबाय जुदि लांनो गोसो दङबा बेखौ होनदों अके नाथाय गुबुना बेयाव एलाउ गैया आरो स' बिनिफ्राय एग्जाम हलाव थाबनो सहैदो आरो लोगोसे एग्जाम हलाव सहैनाय लोगो नोंथांमोना ब्लु एबा ब्लेक पेनजों नोंथांमोना लिरनो हागोन बेखौ मिन्थिखायो स' बिनिफ्राय मा 6 नाम्बाराव ओरैबायदि मोनसे गाइडलाइन्स होन्दों जे बिथांमोना आनजाद जोबनाय लोगो मा OMR शीटखौ कालेक्ट खालामगोन बेनिफ्राय 5 मिनिट्स नोंथांमोनखौ लाखिगोन आरो उनाव लास्टआव नोंथांमोननो मा कुइसन बुकलेटखौ कुइसनखौ नोंथांमोना मा लाफानो हागोन आरो एग्जामनिफ्राय अके अब्ला लोगो नोंथांमोना मा एन्सार किस नेटआव नायनानै बेसेबां मोनखो नायनो हागोन स' बेखायनो OMR शीटखौ नोंथांमोना होबोनांगोन जेब्ला एग्जामा जोबो दा बुजिबाय बेफोरनो माखासे गाइडलाइन्स आरो लोगोसे गाबोन जुथा गाननो मोना नोंथांमोना जुथानि जायगायाव सेन्देल गाननांगोन बेखौ मिन्थिखाबाय लोगोसे सर्ट ड्रेस एबा नोंथांमोना आखाइ खान्दा गस्ला नोंथांमोना गानलांबानो जाबाय आरो जाहाथे चेकिं लेभेलावबो जेबो प्रब्लेम जायै बायदि दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आसा खालामो एग्जामा क्लियार जागोन आरो स्केल टेस्टसिम नोंथांमोना सहैगोन आरो स्केल टेस्ट होनोबा नोंथांमोननि हमना ला बेनो जाबाय नभेम्बर डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ